बोहैथि दाननि 1 खालारनिफ्राय 4 खालारसिम राजस्थाननि जयपुराव जालांनाय A.I.T.W.P.F फेडारेशन काप 2025 नि बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिं गेलेनानै उदालगुरि जिल्ला सिंनि टंलायाव थानाय बिर जोहोलाव दैमालु रुरेल इन्स्टिट्यूट अफ बड'लेण्ड मार्शियेल आर्ट्स एन्ड स्पर्ट्सनि 4 गेलेगिरिफोरा मेडेल देरहाबोनो हानानै गोग्गानाय लाबोदों। मख'नो गोनां बाथ्रादि राजस्थाननि जयपुराव जालांनाय A.I.T.W.P.F फेडारेशन काप 2025 आव इन्दिरा दैमारिया बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव गल्ड, महिमा दैमारिया बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव सिलभार, रिसा दैमारिया बेल्ट रेसलिंआव सिलभार आरो मास रेसलिंआव गल्ड मोननो हायो आरो बेबादिनो सुदेमबिलि बर'आबो बेल्ट रेसलिंआव सिलभार आरो मास रेसलिंआव गल्ड देरहानो हायो। गोजोनथाव बाथ्रादि राजस्थाननि जयपुराव जालांनाय A.I.T.W.P.F फेडारेशन काप 2025 नि बेल्ट रेसलिं आरो मास रेसलिंआव गल्ड मेडेल देरहानो हानाय इन्दिरा दैमारिया बोहैथि बोसोरनि फैगौ 21 मे खालारनिफ्राय 26 मे खालारसिम गोदान दिल्लीआव जानो गोनां इउनाइटेड वर्ल्ड रेसलिं एशियान बेल्ट रेसलिं एलायन्स चेम्पियनशिप 2025 नि थाखाय भारत हादरनि जानानै गेलेनो सायख'जायो।
बिराद